बर' थुनलाइ आफादनि जि जारिमिनारि 65थि बिजनि थेंफाख्रिनि जि जथुम्मा दिनै थामथि सान बा जोबथा साननि हाबाफारि। खिन्थु मैया मोनाबिलियाव फ्राय हरनि 1था बाजियाव जि जोबथा थान्दै मेल दङमोन बे जथुम्मानि आरो गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जि बेयाव हाबाफारि जागायजेनदोंल'सोमोन, रिजलिउसन एडप्ट खालामनाय जाबाय आरो गासै थान्दैफोरा गनतान्त्रिक भाबै सान्तिपुर्ण भाबै गावबा गावनि खोथा बाथ्राफोरखौ इसुसफोरखौ बे थान्दै मेलाव बिथांमोना दैखांदों। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो लोब्बा आफाद हिसाबै जोङो जोबोद गोजोनै जोङो जेबो बाथ्रा बुङाबासिनो थान्दैफोरनि खोथाफोरखौ इसुसफोरखौ एजेन्डाफोरखौ खोनासंनानै हाबा मावलांनायनि खोथाफोरखौ जोङो बे गोसोखांबाय थादोंमोन। आरो बे समावनो जेला गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानायनि हाबाफारिया जागायो आरो बिबान सायख'लायनायनि हाबाफारियाबो फ्राय मोनसे पर्जायाव जोबहां थासारिसिम सहैबायमोन। नाथाय बे समावनो अन्याय भाबै आरो मोनसे हिंसानि परिबेस परिस्थिति लानानै गोबां बेबायदि जायफोरनि गोदोनायाव खुनु डिलिगेट बेस गैया, खुनु अबजारभार्सनि बेस गैया, खुनु आरसिनि बेस गैया, जर जुलुमै माने बोलो बाहायनानै बे डिलिगेट हाउसखौ घेराव खालामनानै दाइसआव थानाय जेराव बर' थुनलाइ आफादनि माने बारग' आफादगिरि बा बे थान्दै मेलनि केयारटेकार आफादगिरि डक्टर सुरन नार्जारि सारा मासि लानानै आफादखौ सामलायबाय थादोंमोन आरो आफाद सामलायनानै बिबान सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादोंमोन। आरो बे समावनो दाइसआव गोबां गेदेमा सुबुंफोर दङमोन, दैदेनगिरिफोर दङमोन। जर जुलुमै मोननै माइक्र'फनखौ बोखांनानै लानानै थाङो आरो सिङाव फ्राय 100 150 जनसो माने फेग्लुंनाय बे माखासे सन्देहजनक बेक्तिफ्रा माने इनाय आरो अनागारि गोसो लानानै हिंसानि गोसो लानानै दुम दाखाल खालामो, दावराव दावसि खालामो आरो धमखि होयो जे माने बे थान्दै मेलखौ बन्द' खालामनांगौ। आरो बिसोर बिथांमोना मा उद्देश्य दङ जों मिथिया, खिन्थु खुनु खोथा गैया, बाथ्रा गैया। खारन बे बर' थुनलाइ आफादनि पबित्र मोनसे थान्दै मेल आरो बे पबित्र थान्दै मेलाव गासै जिल्ला आफादफोरा साफा साफाहै सिइसि मेम्बार दैथायहरदों आरो जायफोरखौ सिइसि दैथायहरदों बिथांमोनखौनो जिल्ला आफादफ्रा सायख'दों, बासिदों। लोब्बा आफादफ्राथ' खुनु बेयाव रल आरो रेसपन्सिबिलिटिखौनो लायाखै। साहित्य सभानि जिल्ला आफादफ्रानो गावबा गाव सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादों आरो गनतान्त्रिक भाबै सान्तिपुर्ण भाबै जुक्तिखौ होलायनानै हाबाफारिया आवगायगासिनो दंमोन। दा बेखायनो सोरनि मा मेन्टेलिटि दङ आरो सोर बेखौ उदखारि खालामनो नागिरदों, सोर इनाय अनागारि खालामनो नागिरदों, दुम दाखाल खालामनो नागिरदों, दादागिरि गुन्दागिरि खालामनानै बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे पबित्र अनुस्थान, माहारिनि गोथार आफाद, जातीय आफाद 65 बोसोर आगान सुरनानै दिनै दाइनथि सिडिउलाव जोंनि रावखौ थिसननो हानाय, साहित्य एकादेमि मोननो हानाय, इसिबां महान जोङो थुनलाइ सृष्टि खालामबाय, बेबायदि जुथुम्मायाव जि दुम दाखाल खालामबाय बे थारैनो दुखुनांथाव, लाजिथाव। आरो बे जाथायखौ जों गोख्रों रावजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' माहारिनि जानानै सोंखारि आरो बेबायदि जाथाया बर' हारिखौ लाजि फोनाङो, बर' थुनलाइ आफादखौ लाजि फोनाङो आरो बिनि गेजेरजों जोंनि थुनलाइनि, जोंनि आफादनि, बर' थुनलाइ आफादनि, बर' माहारिनि जि मान मर्जादाया गुबुननि नोजोराव बा मुलुगनां थासारियाव गुबुननि थासारियाव जोङो लाजिथावना मोनसे मोखां देखायनो हायि मोनसे थासारिखौ लाबोयो। आरो बेयाव रावबो थुनलाइ आफादनि सोद्रोमा बेक्तिया बा बेयाव लोब्बा आफादनि सोद्रोमा बेक्तिया बा बेयाव आरसि आरो डिलिगेट जानानै फैनाय, अबजारभार जानानै फैनाय बेक्तिया बेयाव इनभल्भ गैया। बे टटेलि बाहेरनिफ्राय डिजाइन खालामनानै फैनाय मोनसे आक्रमनमोन, मोनसे थासारिमोन। आरो मा उद्देश्यजों खालामदों, मानो खालामदों, बे खोथायानो दिनै साननो गोनां। खारन थांनाय 6 बोसोराव बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव जों बेबायदि थासारिखौ नुबोफेराखैमोन। थांनाय समाव जादों, गुलि गावग्लुंलायनाय जादोंमोन दतमायाव, गुबुन गुबुन थासारियाव। आरो दिनै फिन खेबसेबाव बेबायदि हिंसानि थासारिखौ लाबोफिननो नागिरनाया जोबोद दुखुनांथाव आरो बेयो माने जों गोख्रों रावजों सोंखारियो। जोङो बर' थुनलाइ आफादखौ खौसेयै जोङो बयबो गसंथानानै बेखौ रैखाथि होनांगोन। बे जोंनि माहारिनि पबित्र मोनसे अनुस्थान आरो बे अनुस्थाननि गेजेरजों बर' हारि थांना थानायनि थामोनथा रैखाथिनि सिमांखौ जों नुदों आरो बेखायनो जों बेखौ रैखाथि होनानै खौसे गसंथानानै उननि समाव जों हाबा मावलांनांगोन होननानै आं बेखौनो खावलायो। आरो बे जाथायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथायजों जायफोरा लोब्बा दङ, माने बेयाव गोबाङानो बुंदों जे बे बेक्तिफ्रा जायफोरा बेयाव मोखां खाथेनानै हाबफैदों, दुम दाखाल खालामफैदों, माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों आरो बाहेरायाव माने बुलाय सुलाय खालामहैदों, दाबि धमखि होदों, 100-150 जन हाबनानै बे गोबां बेक्तिखौनो बे थान्दै मेलाव थानाय थान्दैफोरा सिनायो होननानै बुंदों। आरो सोर खालामदों, मानो खालामदों, बबेनिफ्राय खालामफैदों, बेखौ रावबो मिथियै गैया, बेखौ बुंलायनांगौनि खोथा गैया। दा बियो माहारिनि थाखाय मोनसे लाजिथाव थासारि जाबाय आरो बे थासारिफोरखौ हारिया माने जोङो माने जुजिनांगोन आरो बे थासारिखौ जोङो गैया खालामनानै गोजोन आरो सान्थिनि माने गनतान्त्रिक मोनसे समाज दानाया जों बयनिबो बिबान। गोजोन्थों। राजखान्थियारि आखाइ दं होननानै सानो नामा? ना, बेयाव राजखान्थियारि आखाइ दङ ना गैया, बेखौ थान्दै मेलनि थान्दै बिथांमोना फ्राय 1600सो थान्दै आरो अबजारभार बेयाव दङमोन। जिहेथु बेयाव बडि फरमेसननि मोनसे प्रसेस सोलिबाय थादोंमोन, बेयाव गासिबो जेनेरेल डेलिगेट हिसाबै बेयाव दङमोन आरो बयबो नुदों बेयाव जे मानो खालामफैखो, सोर खालामखो, बबेनिफ्राय फैखो आरो घटना जाखांनानै दोलो दोलो बहा थांखो, आं रावखौबो बुंनो नागिराखै। आरो बेखायनो बेबायदि परिबेस परिस्थितिया थुनलाइ आफादनि जथुमाखौ माने दखल खालामनाय, आक्रमन खालामनाय, दुम दाखाल खालामनाय, हिंसानि परिबेस लाबोनाया माने मा माने बुजायनो नागिरदों आरो माबायदि हारि दानो नागिरदों जे जोंनि हारिया एसेबां गोलाव संग्रामनि गेजेरजों फैनानै, जोंनि आफादफोरा इसेबां स्ट्रागोलनि गेजेरजों फैनानै दिनैबो जों बेखौसो सोलोंदों, बेखौसो दिन्थिदों आरो बिनि गेजेरजोंसो थुनलाइ आफादखौ आवगायलांहोनो नागिरदों बा थुनलाइ आफादखौ बबेबा पइन्टआव दोननानै बेबायदिसो डिक्टेट खालामनानै लांनो नागिरदों। बेसो जोंहा दिनै साननो गोनां बाथ्राया आरो बर' रायजो राजाया बेफोर खोथाखौ साननानै थार बिजिरगोन होननानै आङो मिजिंथिबाय। गोजोन्थों।